Ama Udauguri Lukuba mesti lagi boy. Ama Udauguri Lukuba mesti lagi boy. Udauguri Lukuba mesti gotong korok. Udauguri Lukuba mesti gotong korok. F2 long left. F2 long left. Udauguri HPC Demand Committee long left. Half of long left. Half of long left. ABPTA long left. ABPTA long left. Dorong nama na lagi. Dorong nama na lagi. Udauguri Lukuba mesti gotong korok. Udauguri Lukuba mesti amat lagi boy. Udauguri Lukuba mesti amat lagi boy. Ama tapi mau dinolak kantor no. Udauguri HPC Demand Committee निफ्राय नैथि हाबाफारि लादों। थांनाय 20 जुनाव जोङो पुराना हाबाफारि लादोंमोन। एबार नैथि खेबखाय जोङो भारतनि निर्वाचन आयोगनो जि दाबि थांनाय 10 जुन 2023 बेयाव थांनाय 10 जुन 2023 बेयाव भारतनि निर्वाचन आयोगा जि मोनसे ड्राफ्ट होदों समस्तिनायनि एसेम्बलि समस्ति आरो एमपि समस्तिनि बेखौ जोङो मानिनो हाया। क'क्राझार गायखांनायनि उनाव बेयाव जि 6टा बिटिआर ओनसोलनि मोनद' एसेम्बलि सेगमेन्ट बे एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो दरंनि माखासे एलेकाजों सरजाबनानै संनाम मुंनि मोनसे एमपि सिनो नागिर आरो बेखौ जबरदस्त भाबै जोंनि संबिधाननि रुल्स एन्ड रेगुलेशनखौ भायलेट खालामनानै जोंनि बे समस्तिनि दरंनि समस्तिजों सरजाबफानानै मानिनो हाया। बेखायनो जोंनि दा बेनो गोथै जों रावखौबो सायनो नागिराखै कुनु राजनीतिक दल कुनु सरजों सोंनो नागिराखै। आफादा मोनसे आफाद आरो बे थानाय बर' थुनलाइ बर' फरायसा आफाद बर' साहित्य गुबुन जनजातीय जिखिनि स्टुडेन्ट अर्गेनाइजेशनफोर दं आरसु बर्मनकारि हाजं कसारि गार' जिखिनि जोङो स्टुडेन्टफोरा बेयाव दङ। दा गतिके गासैबो संगठननि लुबैनाया बेनो जे बिटिआर ओनसोला भारतनि संबिजितनि उनाव दाजानाय मोनसे राष्ट्रीय बेबस्था आरो सिङाव थानाय जि सभा आरो एसेम्बलि समस्ति बे समरा बिटिआरनि सिङावनो जानांगोन। बेनिखायनो बिटिआर ओनसोलनि सिङाव बेवहाय जोङो क'क्राझार लोक समस्तिखौ बानायखांनानै गाज्रि मोनद' एसेम्बलि सेगमेन्ट दङ तामुल गरेस्वर टंला उदालगुरि आरो माजबाद बे मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै जों उदालगुरि मुंनि मोनसे जोंनो मोनसे एमपि सिट बानायनांगौ आरो बेयाव सिङाव थानाय एलेकाफोर दं जाय एलेकाफ्रा बाहेरानि माखासे पार्टखौ मुस्लिमफोर सोना होनाय जादों। उदाहरण दिन्थि तामुलपुर कामरुपनि माखासे एलेकाखौ सोना होदों। थिग बिदिनो टंला समाव नोङो मंगल समस्तिनिफ्राय पश्चिम मंगल दैखौ सोना होनानै बेयाव टंला समस्तियाव सोना होदों। थिग बेबायदिनो प्रस्ताबित माजबाद विधानसभा समस्ति जोंनि दरं एलेका दलगाव समस्तिनिफ्राय दाननानै बेयाव सोना होदों। गतिके बे दुखुनांथाव मोनसे दा बेनिखायनो जों दाबि क'र्डिनेशन समिति आरो जोंनि दल संगठननि दाबि रायजोनि दाबिया जे जोंनो ओनसोलनि 6 विधानसभा समस्तिखौ लानानै तामुलपुरनिफ्राय माजबादसिम जोंना उदालगुरि मुंनि लोकसभा बानायनानै होनांगौ आरो बे 6टा समस्तिया जाहाथे बिटिआर ओनसोलनि बाहेरनि समस्ति जि हाबदों जानगारनानै बिटिआरखौ लानानै जाहाथे एसेम्बलि सेगमेन्टफोरखौ बानायनाय जायो। बेखौ दिनैनि धरनानि हाबाफारिनि गेजेरजों जों भारतनि जि इलेक्शन कराप इन्डिया बिथांनो उदालगुरि डिसि आरो तामुलपुर डिसिनि जोङो मेम'रेन्डाम गथायनो थाखाय हाबाफारिखौ लानाय